थिनायाव दंबोयो थिनालियाव जों दा ना बिफाजों फिसालाजों आंजों ना होनदो दे हमग्रा दखानाव दंफैयो नै थिनालि फाख्रि बिफां खाथियावनो हायदो दे हायदो इउजारनेमा पासवान हाय ओरै कारिगाव थांबाय ओरै क'क्राझार थांबाय नै एकाउन्ट खालामो पेनकार्ड खालामो फट' पस्ट खालामो भिडिअ खालामो अनलाइन खालामो सिम कार्ड बानायो जेरक्स बायदिसिना खालामो जों फिसालाजों दंफैयो फिसालानि आधार कार्ड बानायो लांफैयो एसे दाख्लै बौलायना गारिया ना आदाना बोरै साबिया नोंनि साबिया बिलाय होनबाय बोरै मामिया मामिया बोरैलै आजा मामिया बोरै मामिया मामियाव थांगो बहाय बे सोर बे सोर बे दा सोर बे सोर बे yang hinggasi ngondang hinggasi na बिफाजों फिसाज्ला दंफैयो थिनालियाव फिसालानि आदारखौ बानायनो लांफैनो फैदों ada nau deh deh ingin hendak deh ingin hendak kena mana aja मा जादोंलै आजा मा जादों नोङो साथा मेथाइ जाथां गिथाबै थांबायना गारिया आजा